दिनै चौधुरीपारा भीमबर लाइब्रेरिनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि गाहाय खुन्थाखौ गायसनबाय। बाक्सा जिल्लानि सिमला पुलिस बादानि सिङाव थानाय चौधुरीपारा भीमबर लाइब्रेरिनि 50थि बोसोर एबा सनाथि मायथाइ फालिथायनि दिनै गिबि खुन्थाखौ गायसननाय जाबाय। चौधुरीपारा गामिनि उन्दै गेदेर बोराय बुरै आरो रायजोफोरनि नुजाथिनायाव बे हाबाफारिया फुंबिलिनि समाव जाना थांबाय। चौधुरीपारा भीमबर लाइब्रेरिनि सनाथि मायथाइ खुंफुं आफादनि मासिगिरि मदन चन्द्र बरकचारी बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे फालिथायखौ डिसेम्बर दाननि 23 आरो 24 खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनाय जागोन आरो बे हाबाफारियाव गेलेमु, थुनलाइ आरो हारिमु बायदि मेहेरगोनां हाबाफारिखौ खालामनाय जागोन होननानै फोरमायदों। सनाथि मायथाइखौ फालिनो जों दिनै गाहाय खुन्थाखौ गायसननाय जाबाय आरो बे गाहाय खुन्था गायसननायनि गेजेरजोंनो जों दिनै जोंनि खामानिफोरा सोलिलांबाय होननानै जों फोसावबाय। बे हाबाफारियाव मा हाबाफारि जागोन आरो गामि ओनसोलाव माबायदि जौगानाय फैगोन बे हाबाफारिनि गेजेरजों? बे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि गेजेरजों जों बेखौनो सानदों जे जोंनि भीमबर लाइब्रेरिया आगोलनिफ्रायनो 1973 मायथाइयावनो जों गायसनदोंमोन। नाथाय बे भीमबर लाइब्रेरिनि जि मावथाय खामानिफोर बेयो जोंनि उनथिबोनाय फरायसुला फरायसुलिफोरा खोब मोजाङैनो सालायलांगासिनो दङ। नाथाय जों जिहेतु बे 50 बोसोर जालांनाय बे भीमबर लाइब्रेरिनि थाखाय जोंनि इयुननि जि जोलैफोर बे जोलैफोरा जाहाथे इयुनाव खोब मोजाङै गोरों गोरा जानानै गामिखौ, ओनसोलखौ, रायजोखौ सालायनो हानायनि साफा गेदेर गोलाव गेदेमा सुबुं सोमजिनो हायो। बे थांखियानो जोंनि भीमबर लाइब्रेरिनि गाहाय थांखि होननानै जों सानना लादों। मोनफ्रोमबो नैबे रोखोमनि मेल मिथिंफोराव नुनो मोनो जे हारिमु, थुनलाइ बायदिखौ बेसेन होननानै सानना लायो। बे समाव नोंथांमोना मा फोरमायगोन? अकल भीमबर लाइब्रेरिनि बे जौगानायनिल' बाथ्रा नङा, बेजों सोमोन्दो थानाय असेयै हारिमु, थुनलाइ बेफोरबो जोंहा सोमोन्दो दंफायो। हारिखौ बोखांनोब्ला जों अकल भीमबर लाइब्रेरि एबा बेबायदि फसंथानफोरखौल' थांखिबा जानाय नङा। जोंनि जि हारिमु, बर' हारिनि जि हारिमु सिनायथि बेफोरखौ जों बेवहाय लोब्बा लाखिनानै जों दावगालांनांगोन। अब्लासो हारिया जौगानायनि फारसे दावगालांगोन। नोंथांमोननि नैबे भीमबर लाइब्रेरिनि सनाथि मायथाइया सानबेसे जागोन होनदों? बे सनाथि मायथाइखौ जों साननैनि हाबाफारि लादों आरो बे सनाथि मायथाइयाव जों जोबोद गोरों मानसिफोरखौ लिंहरदों जाहाथे बे सनाथि मायथाइनि गाहाय थांखियानो जागोन जोंनि उनथिबोनाय जोलैफोरखौ जाहाथे बिथांमोननि जि बिबुंथि बे बिबुंथिनि गेजेरजों गेदेर गोलाव जानायनि जा मोनसे थांखि बेखौ जों जाहाथे बिसोरनिसिम सौहैहोनो हायो। जोङो आथिखालाव नुनो मोनो जे मोनफ्रोमबो मेल मिथिं गेजेरजों लाइमोन सांग्रांथि बा आइजो सांग्रांथि, सुबुं सांग्रांथि होनाय जायो। आथिखालाव जों नुनो मोनदों जे बेनि उल्थायैसो जादों। नोंथाङा मा फोरमायगोन? बे अबयसे दा समनिनो मोनसे हांख्रायनाय होननानै बुंनांगोन। थेवबो बेनि गेजेरजों जोंनि जि उन जोलैफोर दङ बे उन जोलैफोरखौ जोंनि बेबायदि मेल मिटिंनि गेजेरजों हांख्रायनानै सुबुरुन होनानै इयुनाव जों मा खालामनांगोन बेफोरबायदि उनथिबोनाय जोलैफोरखौ जों गेदेर गोलाव खालामनायनि थांखिखौ जों नाजावनांगोन। अब्लासो जोंनि बे हारिया जौगालांनायनि फारसे दावगागोन। हारिमु आयदा, थुनलाइ आयदा बा बायदि बिथिंनि मा आयदा लादों बे हाबाफारिनि गेजेरजों? जों बे सनाथि मायथाइयाव जोंनि उन जोलैफोरखौ जाहाथे जायखिजाया मोनसे फोरबोफोराव सर'यै बुंनो हानायनि जि थांखि बे थांखिखौबो जों लादों। बिनि थाखाय जों हरखाब बिबुंथि जायगायावनो खन्थाइ सुजुनानै बेनि जि खोनासंहोनाय बादायलायनाय जों बेफोर थांखिखौ लादों। हरखाब बिबुंथि बेफोरबो जोंनि बे हारिमु आयदायाव दंफायो। थेंक इउ।